जोंसार मोसाहारिया ULB हानजाजों सोमोन्दो गैयामोन। बे बाथ्राखौ बुंदों जोंसार मोसाहारिनि असे बिबथैया। ULB हानजानि सन्देहजों पुलिसनि गुलियाव जिउ खोमानांनाय जोंसार ब्रह्मनि बिजिरनाय नागिरनानै दिनै जोंसार ब्रह्मनि गोथै सह'खौ बानथिंनानै हानजा सुरनानै खुद्रिसारनाय हाबाफारियाव जोंसार ब्रह्मनि असे बिबथैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंथिबावदों फै मिथिना लानि। सिलेखा बाजारावनो जोंसार मोसाहारिखौ आंनिनो बियादै फिसा दिनै आं बेहाय आंनि बाउन्डारावनो गिदिंनानै लाबोगोन। आं थानायावबो लांला। जोङो बर' जाथिया बेबादि आसाम पुलिसजों गावथार जायो बेबादिनो थैजोबगोन नंथारै दायनि थाखाय गावथार जानायनि थाखाय दिनै बयबो रागा जोंजोब्बाय। जोंनि बर'फ्रा सोब गामिनानो रागा जोंजोब्बाय। बेहाय रेलि खालायगोन उननि थाखाय बेबादि लाङै बहाबा बेबादिनो हमगोन। जोंना बियादैया माबासो जाहैदोंमोन बाइक एक्सिडेन्टसो जाहैदोंमोन। बेखौनो आसाम पुलिसा लायनानै जेलाव दोनफैदोंमोन। जेलनिफ्राय बोरै मानो बेबादि हाग्रायाव लांनानै गावथारहैनो मोनखो? जोंनि बियादै फिसाया बेबादि माबा गैयामोन। बे हान्जा गोदानाव हाबहैयाखै। जोंना न'आवनो दं। दिनै गथ'आ 15 दिनल' जादों। बिनि गथ'आ एसे 2 नम्बर दंफां मावफ्ला हैयो खावसिथिंजाय। बेनिफ्राय मोना समावसो थांनाय जादों बियादैया। बेखौ ओरै आफ्लागाव माबायावसो लामायावसो बाइकजों एक्सिडेन्ट जादोंमोन। बेखौनो आसाम पुलिसा लायदों। माबायाव आफ्लायाव माबा दं सिभिल हासपाताल दं। बेहायनो सिलानि खालायजोबदोंमोन। ओजों साइडनि रायजो राजाफ्रा माबानानै हासपातालाव सोहैनानै 7था सिलानि होदों। आथिङावल' आघात खारनोबो हाया मानोबो हायाखा। बे मानसिखौनो दा हनै दस्रा गोदान माबायाव सोनानै बुथारहैनाय जाहैबाय। बिनि थाखायनो जोङो दिनै रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय। जोंनि मानसिया बेबादिनो थैलाजोबगोन एसे दायावनो होननानै दा जोङो फुरा सावथिं माबानानै दं। नेयाथ' दिनै बे जोंहाथ' फिसौ उन्दै दङ। बे फिसौ उन्दैनि थाखायथ' जोंहा राहा नांगौ। सरकारा बेखौ जेरैबाबो नायनांगौ बेनो। Little Flower Group of nursing institutions are preparing students to become members of tomorrow's healthcare team. The institutions offer courses in 3 years JNM diploma for both male and female students and 4 years BSc nursing degree. All mentioned schools and colleges of nursing are approved and affiliated to Government of Telangana and Indian Nursing Council, New Delhi, India. The institution has highly qualified, well-experienced faculty and special care taken for English communication. The institution also have good facilities of hostel, internet, Wi-Fi, well-equipped lab, sophisticated infrastructure, innovative classrooms. The admission of session 2021 and 22 is in progress for courses GNM program and BSc nursing. For more information, you can contact on 8011 990026 and 9859 054 726.